साफा खालामगासिनो दं मेसिनफोरखौ खामानि बन्द' जानानै दं दा जोंनिथिं प्रडाक्सन खम बेनिखायनो दायो जों अफिसाव फैसा लायनो नागिरदों मोनगोन ना मोनाथाय प्रडाक्सन गैयैखाय माने फैसाखौबो बारा हरनो नागिराखै आरोना फैसा फैयाखै होनना बुंदों नायनि र' जोब्बाथाय मा खामानि बन्द' नै लोगोफोर नायहाला मेसिना बोरै बोरै माबोरै मा होनो बस्थानि खुन्दुंखौ बानायो नाय मिसालाय बहुत गिदिर आरोना सामान गिदिरथार खिन्थु नै जायगाखौ अफिस होनो हाला नै कम्पानिनि नामा अफिसाव हाबनाय नायनि जों नायनो हागोन अफिसाव ओरैबो खोमसिथार एसे खोमसि आरो जायगाया बे जाबाय अफिस सिङाव जों हाबना नायनि फैसा सोना नायनि दाथ' भिडिअ रेकर्डिं खालामनो एलाउड गैया स' बेहाय दोनथ'नोसै दसे स्टप खालामथ'नोसै दायो दिन्थिफिनगोन बाखि भिडिअसखौ माबा फैसायानो गैयानो कम्पानियाव मा खालामबावनांगौ नै कम्पानियालाय बिराद गिदिर आरोना भारत थाखानि नाय बे जाबाय कम्पानिनि अफिस आरोना बेहाय काउन्टाराव फैसा होयोमोन दा गैथ'आ खालि गोजा कम्पानियानो लांदां जानानै दं माने मा खालामनो गिदिरथार आरो कम्पानियालाय बहुत गिदिर नै खामानिया बेनिफ्राय नाहरो आरोना इन्चार्जफोरखौ खामानि मावगोन ना मावाखै बिसोरो गेदेर गेदेरफ्रा नायनोसै बाहेराव नै कम्पानिया बहुत गिदिरानो मा खालामनो गिदिरबाबो फैसाखौनो मोनाखै मानोबा मार्चनि माबा एसे माबि हिसाब अडिट दंनो बेनि थाखाय फैसाया एसे माबा जादोंना मेनेज खालामनो हायाखै स' एसे नेथ'नो होदों आरो नायलांनो हागोन लोगोफोर खामानिफोरखौ उनावहाय मोजाङै दोननोसै दायो जों बेलेगाव थांनो नागिरदों आरोना बेरायनो टाउनथिं थांनो नागिरदों दा नै कम्पानि नै नायना ला बाउन्डारि सिंफोराव माबायदि दार'थार दायो एसे मेचिननि हाला खोनासिगोन आरोना नोंथांमोना मावनो गोसोबा मावनो हागोन सासे मानसिया गोसो होना मावोबा आरोना 30,000 फोरसिम खामायनो हागोन खिन्थु खामानिखौ रोंनांगोन आरो बिदि मेचिननि दावराव बहुत खामानि सोलियो मेचिननि खामानि सोलियो मेकानिकफोरा बेयाव फैनानै मेचिन बानायो आरोना लहा मेचिननि गोजा आरो बेफोरो बुस्थुआ लोगोफोर कम्पानिनि बाउन्डारियाव माबायदि नैहाय खामानि सोलिगासिनो आं दिन्थिनो एसे मेचिन सोलिगासिनो आरोना बेखौ आं दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो नायबाथाय नुदोंना लोगोफोर नायबानो जाबाय मोजाङै नोंथांमोनहा मावनो हागोन बारा खस्थ' गैया खामानियालाय मावनो गोसोबा मावनो हागोन फैसालाय मोनो 25,000सोआ खामायनो हायो आरोना
आरो खामानिया जों बहा मावो बेखौ खिन्थागोन जों दायो जों मावनाय जायगाखौ मोनसिगोन आरो नुसिगोन आरो थ' लांदांसो जोङो नैहाय मावो आरोना नै मोनबाय बेहाय मावो नै बे मेसिना जोंनि आरोना आं बै गेजेराव आं मावो माबायाव आंना मेसिन गंब्रै दं आरोना बे मेसिन गंब्रैखौ आं सालायो आरो गेजेर बेहायनो गाव गावबागाव गंब्रै सोरबा गंनै सोरबा गंथाम जाया गंबेसे दं बिदि सालायो आरो आं खाथियाव थांनानै सिङाव हाबना दिन्थिगासिनो नोंथांमोननो माबादि दायो बन्दथ' आरोना माल गैया प्रडाक्सन गैया माने दायो सिजोन गैयाना बेनि थाखाय बन्दथ' मेसिना माने माल गैयिनि थाखाय सालायनो मोनाखै आरो नै बेबादि बानायो आरो बेफोर जाबाय मेसिन गंसे जेनेबा सासे मानसियाव बिदि गंब्रै सालायो आरोना आंबो गंब्रै सालायो बेलेगाबो सोरबा गंनै सालायो गंथामबो सालायो बिदि आरो बेफोरो जाबाय जोंनि आरोना जों नैबे मेसिनाव मावो गाव गावबागाव मेसिनाव गाव गावबागाव खामानि मावो आरो बेखौ बस्थाखौ दायो आरोना नै जेनेबा आं अबजेक्सन खालामो बेबादि आरोना बेहाय सिगनेल दंखाजोबो बेखौ माने दानायाव खुन्दुं मोनसे जयोबाथाय डाइरेक्ट बे खिन्थायो आरो बिदि नै दा माने बे प्रडाक्सन बे खुन्दुङा गैया माने बिदि स्पल होनो बेखौ बे बुस्थुआ गैया माने बेनि थाखाय बन्दथ' आरो कम्पानिया गिदिरथार बहुत गिदिर हिसाब खालामनो हाया बेहाय खमसे खम 200 जन 300 जन ज' मावनो हायो आरोना बेहाय खेबसेयाव मा होनो सिजन मोनसेयाव आरोना माने डे शिफ्टआव माने शिफ्ट मोनसेयाव माने 200 जनसो मावनो हायो आरोना 24 घन्टा सोलियो डे शिफ्ट नाइट शिफ्ट माने बिदि 12 घन्टा बे जाबाय जोंनि कम्पानि आरो नायना ला नै उनाव दिन्थिबावगोन दायो माने एसेबांखौनो दिन्थिनाय जाबाय कम्पानिनि बाउन्डारिखौ बुङोबा बहुत गिदिरानो जायो हाजो दरसेखा आरोना हाजो दरसेयाव माने बे कम्पानिया गोजौआवनो नै ओंखारबाय जोङो थांनोसै लोगोफोर दोनसै ओमफ्राय हायोबा दिन्थिबावनाय जागोन